आसामनि दाब दाब हालामाव थानाय गासैबो गुदि फोरोंगिरि बिथांमोननिसिम सोलोंथायारि गाहाम हामलायनाय आरो मानखौ बावहरनाय जाबाय। जोङो दिनै बे खौरांगिरि मेलखौ खुंनायनि जाहोनानो जाबाय क'क्राझार जिल्लानि बिखायाव थानाय गोजामसिन फसंथानफोरनि मादाव गंसे गुदि फोरोंथाय मिरु क'क्राझार बेखौ गायसननाय जादोंमोन 1948 मायथाइयाव आरो बेयो थांनाय बोसोर 2023 मायथाइयाव 75 बोसोर आबुं जालांबाय। बेनिनो प्लेटिनाम जुबिलि खुंनो होननानै जोङो मोनसे बानजाय आफाद दानानै लानाय जादों, गोख्रों बानजाय आफाद। आरो बे बानजाय आफादनि गेजेरजों जोङो बे प्लेटिनाम जुबिलिनि जागायनाय हाबाफारिखौ 2023 मायथाइनि 16 सेप्तेम्बराव मावफुंनाय जादोंमोन आरो बिनि जोबथा हाबाफारिखौ जोङो 2024 मायथाइनि 9 आरो 10 मार्चआव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों, साननैनि गाब गोनां हाबाफारिजों। बेनि बे उसिलायैनो आङो बानजाय आफादनि बोसोनगिरि थामहिनबा बे मिरुनि गुदि फोरोंथाय मिरु क'क्राझारनि गोरायुं जानानै आंनि बे मिरुआव फोरोंथाय लानानै बारग'लांनाय गासैबो फोरोंगिरि नोंथांमोनखौ, जाय बिथांमोना दासिम आजिरा मोनबाय, जाय बिथांमोना फोरोंगिरि जानानै दं, थामहिनबा जाय बिथांमोना दासिमबो हयथ' फोरोंगिरियाव एडजास्ट जानो हायाखै, अब्लाबो बिथांमोना जोंनि एलुमनि, बे एलुमनि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों हांख्रायहरदों जोंनि नैबे प्लेटिनाम जुबिलिखौ जाहाथे बिथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जोंजों हेफाजाब होफैयो आरो जोंनि हाबाफारिफोरखौ जाफुंसार होफैयो। बेजों लोगोसेयावनो आङो गासै गुदि फोरोंगिरि, जोंनि गुदि फोरोंगिरि आरो सोलोंथाइनि गाहाम हास्थायसुला गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैनो आरो जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव हेफाजाब होफैनो थाखाय खर' गंग्लायै खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय, गोजोन्थों। जोंनि बे प्लेटिनाम जुबिलिनि जोबथा हाबाफारियाव गिबि सानाव जोङो जोंनि लांगोना बेखेवनाय हाबाफारि जों लादों। बे लांगोना बेखेवनायखौ जोङो जायगानिनो MLA सार लरेन्स इस्लारिनि आखाइजों बेखेवनाय जागोन। बेनि उनाव जोङो गासैबो दाब दाब आसामनिफ्राय आसाम आरो बड'लेण्ड हालामनिफ्राय सफैनो हानाय जोंनि बारग' फोरोंथाय लागिरि बिथांमोननि मोनसे लोगो हमलायनाय एबा एलुमनि मिट जायखौ जों बुंदों, बेखौ जोङो आखायाव लादों। बेयाव जोङो बेनि उनाव जोङो मोनसे सावरायमेलबो आखायाव लादों। बे सावरायमेलनि टपिकआनो जाहैबाय सोलोंथायाव गुदि फोरोंथायनि गोहोम। गतिके बे हाबाफारियाव जोङो बेखेवगिरि महरै जोंनि BTRनि स्पिकार कातिराम बर' बिथांखौ लिंहरनाय जादों आरो फुंखा सुबुं एबा थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै जोङो जोंनि बड'लेण्डनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि बिथां जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांखौ जोङो आलासि महरै लिंहरदों आरो बे हाबाफारियावनो जों जर'खा आलासि हिसाबै आरो जोंनि सबिनेर बेखेवगिरि हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ लिंनानै लाबोनाय जागोन। लोगोसेनो गाहाय आलासि महरै जिहेतु जोबथा सानखालि नोंथांमोना हांख्रायनाय जादों, बेयाव सोर बाहागो लागोन? बिनि नैथि सानाव जोंहा थामहिनबा 10 मार्च, बे 10 मार्चआव जोङो गेवलां मेलखौ आखायाव लादों आरो बे गेवलां मेलजों लोगोसे जोंनि 75 बोसोर आबुं जानायनि जि गोसोखां खाम्फा एबा प्लेटिनाम जुबिलिनि जि मेम'रियेल टम्ब, बे टम्बखौ जोङो जोंनि BTRनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सार प्रमद बर'नि आखाइजों जों बेखेवनायनि हाबाफारि लादों 12 बाजियाव। बेनिफ्राय बिनि उनावनो बिथांनि गाहाय आलासि महरै नुजानायावनो जोङो गेवलां मेलखौ खुंफुंनाय जागोन आरो बै गेवलां मेलाव थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै जोङो जोंनि आसामनि बर'नि सासेल' नायल' जाल' केबिनेट मिनिस्टार सार उर्खाव गोरा ब्रह्मखौ थांखिजानाय आलासि महरै जोङो
खावलायना लाबोनाय जादों। नोंथांमोना बे फोरबोआव जे बिसम्बिनि हाबाफारि लादों बेयाव बे बिसम्बिया माबायदि जागोन आरो बिमुंखौ मा होनाय जादों? बिसम्बिया जोंनि गोदान गोजाम लिरगिरि बिथांमोनजोंनो लिरनानै सुजुनाय जागोन। जोंहा बेवहाय एडिटरियेल बर्ड दंखायो। ओमफ्राय बे मेगाजिन एबा बिसम्बि एबा लाइसिनि मुंखौ जोङो दोननाय जादों गियान फुंखा। गियान फुंखानि ओंथिखौ ओरैबायदि नोजोर बोनानै होनाय जादों जे जोंनि नैबे गुदि फोरोंथाइ मिरु क'क्राझार बियो बुंनो थाङोब्ला मोनसे गियाननि फुंखा महरै दिनैसिम 75 बोसोर बारग'लांबाय। 75 बोसोरसिमाव गोबां फोरोंगिरिफ्रा बेवहाय फोरोंथाइ लाफैनानै गावनि हाबायाव आखा फाखा जानानै ओमफ्राय बिनिफ्राय बे फुंखानिफ्राय माखासे गियान लालांनानै गोबां जोंनि सोलोंथाइ फोथाराव बिथांमोना सोलोंथाइनि आबादखौ मोजां मावनो हादों, मोजां गथ' सोरजिनो हादों, मोजां सुबुं दोहोन सोरजिनो हादों। बेनिखायनो जोङो बै लाइसिनि मुंखौ गियाननि फुंखा नङा गियान फुंखा जोङो लाखिनाय जादों। आङो गोरायुं हिसाबै दासिम गलाघाट, धेमाजि, उदालगुरि, कार्बि आंलं गासिबो जोंहाय जोंनि क'क्राझारसिम जोंहाय दैखुनखला, बाक्सा, चिरां दासिम आं जाय बिथांमोनखौ एप्रच खालामहोदों अभार फन ओमफ्राय अभार वाट्सएप मेसेज बिथांमोननि रेसपन्सा खुब मोजां। बिथांमोना बाहागो लागोनखौनो पजिटिभखौनो बुंहरजोबदों। दा जोङो हार्डलि जों मिजिंथिदों जे जोंहा 1000सो जोङो एलुमनाइफोरखौ जोङो मिजिंथिनाय जादों। दासिम बे फोरबोनि बानायफुंनाया माबायदि सोलिगासिनो दं? बे फोरबोनि बानायफुंनायखौ जोङो दासिमबो मोजांखौनो बुंनांगोन। जोंहा दासिमबो दिनै 6 सान दंबावो। दिनै मथा मथि 2 मार्च जोंनो 9 मार्चनिफ्रायसो 9-10 मार्चआव नांगौ। गतिके जोङो दासिम पेन्डेलखौ जों बानायथ'वाखै। जोङो बिनि जखाफोरखौ जों खालामबाय। बेराफारसेथिं जोंहा प्लेटिनाम जुबिलिनि मुङाव जोङो जि गोसोखां लांगोना एबा गेट जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिनानै लुफुंनो हादों। बे जोबोद मोजां साक्सेस जाबाय, जों हाफुंबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि जि मेम'रियेल टम्ब बेखौबो जोङो जोबोद मोजाङै हाफुंबाय। बेखौ जोंनि एलुमनि बिथांमोना बा जोंखौ मोजां मोनग्रा रायजो राजाया जुदि जोंनि बे हाबाफारियाव फैयोब्ला बिथांमोना नुगोन आरो बिथांमोननि बाख्नायनायखौ जों हयथ' मोननो हागोन होनना जों मिजिंथियो। नोंथांमोना बे फोरबोनि थाखाय दाफुंनाय जे बानजाय आफादाव सोरखौ बिबान होनाय जादों आरो साबैसे सोद्रोमाखौ थिसननाय जादों? गाहायै जोंहा साब कमिटिसफोर दं। बे साब कमिटिसफोराव जोङो गोबां सोद्रोमा लादों। दा बे सोद्रोमाफोरखौ बुंजोबनाया सम्भब नङा। अब्लाबो आङो नैबे जोंनि गुबै मोनसे बिबानगिरिफोरखौ आं बुंनो लुबैदों। जोंहा कनभेनर हिसाबै दङ जोंनि रिसिपसन कमिटियाव लखन सिं ब्रह्म। बिथाङा सासे आखा फाखा सासे राफोद गुदि फोरोंगिरि आजिरा मोननाय। बिथाङा गोबां जोबोद मोजां खामानि मावदों। आरो बिथांजों लोगोसे जोंनि केएमबि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि सासे चेयारपारसन आब' प्रतिभा ब्रह्म बिथांखौ जोङो चेयारपारसन एबा चेयारमेन हिसाबै लानाय जादों। नाथाय बिथाङा गोबां खामानिनि थाखाय जोंजों गोबां हेफाजाब होनो हायाखैबाबो नाथाय मरेल कारेज आरो जोंनो दिथाफोरखौ होबाय थादों। आरो बिथांनि जायगायाव जोङो सासे वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो लादों बिथां मलेन नार्जारि। बिथाङाबो सासे बारग' गुदि फोरोंगिरि आरो बिथांजों लोगोसे सासे जाखांफुनाय सासे मावथि दङ। गुबैयै जोंहा दोमैलु बसुमतारी फोरोंगिरि बिथाङाबो आरो बेफोरबायदिनो रुधिर कुमार ब्रह्म होननाय दङ। रुधिर दैमारि। थिग बिदिनो आरो आइजोफोर दंमोन जोंना आइजो बिथाङा मामोन प्रमिला बसुमतारी। दा बिथांमोन बिदिनो दङ। बिथाङा जाहैबाय बे जाहैबाय जोंनि आरसिनि। बिनिफ्राय बोसोनगिरि हिसाबै दङ जोङो आगोलनि बारग' बे इन्सटिटिउसननिनो बे मिरुनिनो बारग' गोरायुं अजय कुमार ब्रह्म।
आरो जोंनि सासे मोजां बोसोनगिरि बारग' बोसोनगिरि किरन चन्द्र शर्मा होननाय बिथांमोनखौ जों बोसोनगिरि हिसाबै लादों। ओमफ्राय जोंनि सोलोंथाइ बिफाननि नायदिंगिरि बिथां जगदीश प्रसाद ब्रह्मखौबो जों बोसोनगिरि हिसाबै लादों। बेनिफ्राय जोंहा मोनसे जिहेतुके बेयो जोंनि मोनसे इन्सटिटिउसन आरो बेहाय जोंहा गोबां एलुमनाइ दं। दा एलुमनाइ मोनसे जोङो एस'सियेसन दानाय जादों। बेवहाय जोंहा आफादगिरि बा चेयारमेन हिसाबै जोंहा नै बिथां साबेन्द्रनाथ ब्रह्म, बेनिफ्राय नेहाथारि बा कनभेनर हिसाबै हरुनाकान्त ब्रह्म बिथांमोननि लोगोसे आरो गोबां मावथिफोर दङ। बेनिफ्राय माखासे साब कमिटि नांनाय बादि जोङो फुडिं साब कमिटि, एकमडेसन साब कमिटि, पेन्डेल साब कमिटि बेफोरखौ जों दाना लानाय जादों। बेफोरखौ आङो निमाहा बिबाय, बिथांमोननि मुंखौ आं दा बुंफोरजोबनो हानायाव गैया, नाथाय जों कमिटिफोरखौ नांनाय बादि जों दाना लानाय जादों।